যত্ন ফুংকাহাম তাই যত চিনি ত্রিপুরা হাসতেনি ত্রিপুরা সারক তাই ত্রিপুরা বাসিরাवनोबो हामबाय मारो তিনি 31 ডিসেম্বর চিনি 2022 नि बैथाकनि साल जों तिनि हरनि 12टाव 2022 नो जों याकारनाय बा बिदाय रिनाय ताई 2023 नो जों लामसकनाय 2022 सालो चिनी त्रिपुरा हास्तेव ताई चिनी त्रिपुरा सारंनि गोबांमा जोंजाल तंमानि बिसिंति फानो जों तिनि बेलाखेनो तंथकमानि के अमनो जों 2022 नि म बिजिओ गोबांमा चिनी दाल बिदाल जों जबा खालायमानखा लायथानाय 12 तारिख मार्च ग्रेटार त्रिपुरा लनतयै जों आगरतलानि आस्तबलनि थोंखलाव कतल लुगुतुम पान्दा खालाया आबनि यागुलो चिनी हायनो हायतायसो जों 2022 नि 12 तारिख नभेम्बर जों तायसा हायनो हाय जों कतरमा कायसा लुगुतुम पान्दा खालायमानखा अब जतनि सुबामु जतनि फान जतनि साय लुकरंनो तायबो बुबाग्रानो हामबाय मारो लुकरंनि बिसिंतै तिनि बुबाग्रानि तैफांबाय चिनी टिटि एडिसिओ 2021 जों हापाङा सुमानि यागुलो जों गोबांमा त्रिपुरा सारंनि बागै बिल पास खालाया बा रुल्स जों पास खायै आबो राज्यपाल हरजाका पुइलावनो जों ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि जे कक जों त्रिपुरा सारनो रिमानि आबोनो जों बिल पास खायै जों राज्यपाल हरिमांखा राज्यपाल दिल्ली हरका आबोनि यागुलो 2022 जत्तनि साय लाइबुमा कैसे श्रामका चिनी बुबाग्रा आबंखा चिनी त्रिपुरा सारंनि जे कास्टमारि ल चिनी जे रीति नीति आगिनि दाङाय मा दाङाय फानि सिमी चिनी बररक जे लुकु पान्दा कामी टेकंग तामने बना केरमानी आमाय के चिनी अचाय खांग्रानि परे चिनी चौधरी आमाय के चिनी 19टा दफानि बिसिङाव जों 14टा दफानि बंनि जे कास्टमारि जे लोनो जों थानाय 28 तारिखआव पास खालायमाखा आबोनि आगोलो चिनी जे इमां तंमानि कायसा राज्य कायसा देश चालंनो थाखाय बिनि केरं नो रमिंदारना बगै बिरिन्दिया रक नांगौ बिरिन्दिया माने पुलिस नांगौ आगि राजा 184 जन राजा साय थांप्रबो चिनी हास्तेव जों नुखा बिरिन्दिया रक चिनी त्रिपुरा हास्तेनि त्रिपुरा सारक ब्रह्मजुद्ध जयखे फेमानि सुनुखा हुसेन सानो बाय जुद्ध खालायै जों कामान पर्यन्त तबैताव कामान चमुनि चिनी अमा हायकै जों पुलिस बिल टिटि एडिसु जे पुलिस बिल जे जों तिनि बिल पास खालायमान मानि आबो पुरापुरि राज्य एवं केन्द्र नि आखायबा चिनी जे राज्यपालनि दागिमानि मुताबिक न 10 बार एडिसिओ जों अधिवेशन आसुगै कगलाम सालायै बिरोधी शासक दल कगलाम सालायमानि यागुलोनो जों अमायकै बिल पास खालायमाखा बिल जोंथेबा पास खालाया चिनी त्रिपुरा ट्राइबल एरिया अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल विलेज कमिटी रुल्स एंड रेगुलेशन दुईटा एवं एडिसी एलाका किन्तु ब्लक खाय चिनी एडिसी बिसी नि ब्लक खाय नन एडिसी एलाका आबोनो तुई पुइलाव जों सबा खायमां बेलायखानो तंथका 3 बाय 6 दिन सिगां राज्य सरकार 11टा विलेज कमिटी नो याकार एडिसी रहरका चिनी एडिसी बिसिनि ब्लकता उपर मातांनाय ताइबो तंखो चिनी ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि फातारो एडिसी नि फातारो जे ग्रेटार त्रिपुरा लेन्ड बिसिङाव खमना हनै जों जे वान सुमारक अबरनो दाक्ति किफिलि मानान बागै पुइलाव वाइसा एडिसीओ मेप फुनुगो पुइलाव एडिसी नि इलेक्शन प्रो इलेक्टेड रूल अफ बुम फायो अमा हायरक विशेष कर बादि परीक्षा आमचाइनि प्राय समयनो जोंनुगो इलेक्शन गाना गानो बुटा लिस्ट नगर फायो टिटि एडिसी 14 बुरजनगर वाकी नगर नै किन्तु बुट गाना गाना अब कमाइथों आबो जरा शासक दल रक
अबनो जोंनो थुङै दं अमो हाइके गोबां मा चिनि त्रिपुरा हास्टेनि गामि दङ जे त्रिपुरा सारक दाबो जों एरिसिनि सुख सुबिदा मानि दंखनो बर टाको माइया आबनो दाक्ति दाक्ति तुमना बागैबो जों म 2000 जे बिसिनो जों लामसगै दङ सिनि इमां सिनि आशा अन्त 2023 काइसा कताल जों ताइसा একটা मानानि आशा दङ बनि बागै अ बिसि कताल थांमानि एता बिसि कताल खाय बेलायखाय खाबाय खुबाय लामसगो बसखाने बिसि कताल चिनि त्रिपुरा सानि यगमानि ter yogmani mansi tungsung asuk bisi kolokma buibai khajagui tongmani suson khaijak tongmani bwskangni bisi kotalo chini tripura sani yogmani ter yogmani mansi tungsung asuk bisi kolokma buibai khajagui tongmani suson khaijak tongmani aro hoyto mukto mansi tung mo 2022 जों साया सुया खाय तंखनो जों ईश्वरनि थानि chini bebak saya suya rano khoma gसिनाय এবং थिनांगो जोंनो अ 2023 नो जोंनो हामरायरिथुं सुबाथुं फानरिथुं थानजाथनिथुं हामबाय।